बेसर बारि जोबोद समायना बेसर बारि बिबार बारखांनानै फिथाइ थायबाय नै बरियासे बे बेसरखौनो दिनैहाय फुगासिनो दङ गामिनि हाजिरा खामलाफ्रा गोबां बेसर मावदों आबादारिया এই মানুহবিলাকে নাচি থাকে দেখোন আছে না আৰু কোনোবা নাচব জানা নাই এই বাইদেউহত নাচনে মুখটো দেখাই দিয়েচোন ঐ ভণ্টি এনে পইচা লাগে এনে পইচা লাগে মুখ নেদেখায় मा गायदों टमेट' माबानि आबादनि गायखाना लाबाय ओमफ्राय बिनि उनाव खुन्था होबाय मा नाम नोंथांना पुर्ण औवारि बर' पुर्ण बर' मा गामि बेयो दाल' गामि माने माबा गामारिगुरिया अबे आच्छा आरो गोबोरधना यानो गोलैयो आरो बेयो ना गोबोरधना गोलैयो आरो बेयो आच्छा र' मोनसे सोंनांगौ जादों बै खेथिखौ मा खेथि होनो बेखौ धेमसि होनो धेमसि ओमफ्राय मा होनो जोंनि हजों गाया बेखौ ओंखायनो आं बे नामखौ मिथियाखै धेमसि ना बेखौ माब्ला फोयो फोनाय जायो कार्तिक मासाव फोनानै दा बिबार बारबाय ओमफ्राय दा बेखौ माब्ला फुजागोन फुजासिगोनानो इयो बेखौ मा खालामो एक्सुवेलि मा खालामो जों दाबो मिथिया हलि समाव हलिनि सिगां एसे दाम थाङो आच्छा हलिनि उनाव दामा खमायो माबा मोनसे लिंक दङ जानो हागौ बेबोथ' जानायथ' जायाना बेखौ दा मिथिनाय जाया जानायबो मयदा सयदाफोरावसो होयो नामा खिन्थु बुस्थुआ पाउडार जायो आरो पाउडार जायो ओमफ्राय हलि आच्छा जायखिजाया माने बिनि पार मन बेसे मोनो बेखौ फाननानै सेमोन दामा बारामोन देग्लाय खम बेसेसो मोनो देग्लायथ' 1300 पार मन 1300 मोनो मा होनदोंमोन बेखौ धेमसि नैबे गोबोरधनानि दल' गामियाव धेमसिनि आबाद नुनो मोन्दों गोदान आबाद जायगानि मानसिया दाबो मिथिबावा बेखौ मा प्रडाक्ट खालामो पाउडार जायो होनना बुङो मा पाउडार जायो मा बेखौ जायो ना मा कालार बानायो बेखौ मिथिना मोना आनखि मावग्रा आबादारियाबो मोनथिबावासो नोंथांनिथ' नङा बे नोंथां नामा बे मावनाय आबादा धेमसिया नोंथाङा थेवबाबो दामनि थाखायनो 1300 पार मन मोनोबा बिनि थाखायनो आबादखौ खालामदों आरो मा खालामो बेखौ मिथिबावा नै जोंनि आबादारिखौ लोगो मोन्दों दुब्लियावनो थोंजों बिथाङा गुबुन आबाद खालामदों बेवहाय टमेट' आबाद खालाम गोबां टमेट' बेसे थाङो दा दामा 40 थाखा किल' नोंथांमोन प्रडाक्ट खालामनायहालागै बेसे दाम मोनहैगोन
बेखौ दा बुंनो हाया इयाव बेसेसो मोनहैयो ओरैनो आन्दाज खालामनो हायोना 10 टाका 15 टाका मोनहैगोन आरो फार्स्ट मोनगोन ना फार्स्ट टाइम मोनगोन 10-15 टाका मोनहैगोन थिग दङ जोंनि माबा गुबुन मोनसे आबादनि सार्भे खालामफैदों बेखौ मिथिया नालाय गभर्नमेन्टआ जोंनि गभर्नमेन्ट सार्भे मा होनो बेसरखौ सार्भे खालामगोन दे होमबा मुसलपुर जों मुसलपुरनिनो अफिसनिफ्राय फैदों अके थेंक इउ मोजां मोनबाय सासे मोजां आबादारि लोगो मोननानै धेमसि आबादखौ नुनो मोन्दों सासे आबादारि बुंनाय बायदिब्ला देग्लाय धेमसि आबादखौ गोबां मावनाय जादों बे एरियायाव मानोना बे आबादा गोबां मुलाम्फा दङ